मादियाव फायखारि ना मादि सालाय खासि कत 1600 1000 नोंथांमोनखौ आंनि गोबोरखि मोखां आयना बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोथारै बरायबाय लोगोफोर दिनै मंगलबार आरोना मंगलबाराव माने जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थिनालियाव माने बाजार जायो आरोना दिनै मंगलबाराव ओमफ्राय नै जोङो दायो सासे लोगोआ फारौ लांनो नागिरदों माने आं दिनैसो थिनालि बाजारनि हाथाइसालिनि माने बाजारखौ आं दिनैसो नोंथांमोननो शेयार खालामदों आरोना फैबाय थानाय जायोबाबो आं नोंथांमोननो शेयार खालामनाय जायामोन ओमफ्राय दिनै नायदो माबायदि जायो दाउ फारौ बोरमा अमानि बाजारा माबायदि जायो आरोना जों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझारनि साखाथिनिनो थिनालि बाजारा माबायदि जायो नोंथांमोना नायलांदों आरोना मंगलबार आरो सुक्रुबाराव जायो आरोना बे हाथाइया मंगलबार आरो सुक्रुबार दिनै मंगलबार आरोना नै सासे लोगो ओमफ्राय लाखो नामा फारौआ फारौ बायनो होननाया माथो हांसो नायखो मना दायो बेसे लायो फारौनि दामा दा सासे लोगोआ बायनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांदो फारौ जरा बेसे आदा 450 जरा जाबाय लागाव 450 जरा जाबायनो नै गासिबो फारौआ ओमफ्राय नै बोरमा मिन्दाखौ बेसेबां होनदों हे 3500 3500 नो बोरमा मिन्दाया बेलाय बेसेबां बोरमायालाय बायखाजोबनायसो लागाव खासि कत 1600 1000 16000 नो बोरमाया नै बियो खासि 16000 ओमफ्राय ओरैजायबो नै ओरै साखाथियाव दंजोबो आरो सोदों फायखारि नामा जों सोखो फायखारिसो लागा नै माबा जोब्बाय बान्दि जोब्बाय आरोना फाग्लासो लागाव लाजोब्बाय नै बेखौ बोरमायानो माखै आग्लाबादि बोरमा बाजार जाखायो आरोना नै ओरै बोरमा बाजार लागाव सोरबाफोर नांगौबा जोंनि थिनालि बाजाराव फैनानै बायफैनो हागोन आरोना बोरमाजों बोरमा नै गोसोबायदि मोनगोन गोसोम नांगौ ना गुफुर नांगौ फाग्लासो ओरैजाय नै लामा थारैनो बोरमा दंबावो सोरनि बेलाय बोरमा फायखारिया नायलाय बोरमा फायखारिया थगायनानै फानग्रान मोनखायदा साइसआव नायलाय मोजाङै लाजिसै फायखारिथा थगायनानै जाग्रा नालाय लाजि फाग्लासो दा बिथाङा बोरमा फाननो लाबोदों आरोना ओमफ्राय दा बोलांबाय लाजिदोंमोन आरो मानसिया लाबाय फारौआ जरासेल' जरानि नङा दा जरासे नैबे नै लोगोफोर दायो जरा नाय लाबाय आरोना कत जरा 500 लागाव 500 नै बिहा 500 नै बिहा गिदिरा ओमफ्राय बे 400 लागाव दामा मार जाखो दामा नायलाय नुवाखै बे गिदिरा 500 थाखा होनो ओमफ्राय बे 400 900 थाखा नांगौ जाहैदों 800 थाखा बिदोंमोन जरा नायजों हरबावा बेरनो हानाया 500 थाखा जरा होनना बुंदों बिसोरो ओमफ्राय बे फिसा साइजखौ आरोना 450 होनो बिसोरो गासै 950 जायो होनना बुंदों आरोना ओमफ्राय 950आव 900 थाखानिबो हरनो नागिरदोंमोन आरोना 800 थाखा बिदोंमोन 800 थाखानि हरनो हायासै आरोना 900 थाखानि लानांबाय दायो 900 थाखा होनो जरानिजों गोदामनो दा आग्लासो नोगोद दाम हांसोखौथ' जरा 600 जरानो हांसोआ नै 600 जरा ओइदा 800 बा 800 आरो 600 थाखा जरा सारि बा नै 3000 फान्थि नाखि हा फान्थि बे फान्थि जाहैबाय 3000 नो ओमफ्राय नैबे खासिया जाहैबाय 4000 नैबे फान्थिया 3000 एलाय मानि एन्ट्रि आदामोन खाजनानि ना बेसे लायो खाजनानिया बोरमानिया बेसेबां लायो दाउनियालाय दाउ फारौनियालाय 10 थाखा ना कयटानि सेरा दादा ছয়টা মাত্র ভিডিও করে ইউটিউবত আপলোড কৰিব না ইউটিউবার মানুহ হয় আয়ো
এটা কি নাম? তুর্কি। কত? 4,000 जरा 4,000 ए नै सल'गोबो नैबे मानैजों 4,000 नो तुर्की दाउनो नैबे गिदिरसिन आरोना नैबे फिसासिन ओरै नै एसे दाउ बायदिसिना दंजोबो नै आयौ नै बायग्राजों बायग्रा होंगो दोंगो कत खासि हा 1,000 नो लांगोन मा लांनो नागिरदों माबे दाउखौ बेखौ फिसा फिसाखौ हानायनि जानायनिसो लादो आगाव नै मेरला दाउ बाजार नै बर'फोरबो फानबायदों आदै मा लाबोदों अमा लाबोदों बेसे बुरजा लाबोदों नै मादैया 7था लाबोदोंमोन आरो ओमफ्राय माबेसे हाखो मादै माबाल'सो माथो साथाया जोब्बाय ए बे लाबोफिननायसो अ होमबा मादैया बायस'ना फानो फायखारि मादैया फायखारि ओमफ्राय मासेयाव दायो बेसेबां फानदों बेसेबां 1,500 फानबाय 1,500 अ बे फाननायालाय बेसेबां साथायालाय मासेखौ माबा हरदों 2,800 ओमफ्राय लकेलनि गैला नोंसोर बायस'जोब्बाय नामा लकेल दङ नैबे लकेल बोरो बे मासेयाव बेसेबां फानगोन नोंहालाय मादैया ए खमायनानै हरनोसै बेसेबां होनदों बिदिनो 1,400 बुन्दि नामा ए बुन्दिनो नैबे 1,400 लकेल आरोना फायखारि नङाना फायखारि नङा अमा गुन्दैनि ना माबानि दानानि गुन्दैनि आरोना लकेल दा 1,400 हरगोन आरोना मादैया ना अमा बुन्दि आरोना बियो 1,400 ओमफ्राय ओरै दङ नोंसोर फायखारि जोब नामा आब'मोनालाय फायखारियानो ना माबेसे लाबोआमोन न'निफ्रायलाय 10था लाबोदोंमोन दा हाजोब्बाय मानैल'सै ओमफ्राय गोदान बायबावदों नामा गोदान बायदेराखै ए बेसेबां फानदों ओमफ्राय 2,600 2,700 बुन्दाखौ बुन्दिखौलाय बुन्दिखौ 2,500 बे बुन्दि मानै ना बेखौ दा फाननो हाथ'वाखै दा हागोन ना नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ आरोना जोंनि बे थिनालि बाजारनि अमानि दाम दाउनि दाम फारौनि दामफोरखौ दायो आं खिन्थालांबावनोसै एसे आब'बो अमा लाबोदोंमोन फायखारि नामा ए न'निसो माबेसे लाबोआमोन माथाम माबेसे हाखो मानै हाबाय बुन्दा ना बुन्दि बेलाय बुन्दि बेसेबां हरदों बुन्दिखौलाय 25,000 बुन्दाखौ बेसेबां फानखो 2,800 औ मानैया बुन्दामोन मानै बुन्दि मासे बुन्दामोन ना मोन मासे बुन्दिखौ बेसेबां हरखो 27,000 बुन्दिखौनो बुन्दाखौलाय 2,800 बाबारे औ गिदिरखाय एसे दाम बारा जादोंना मादैयालाय फिसा फिसा फायखारि नामा मादैयालाय 2,000 ए न'नि बुन्दि नामा बुन्दा गोजा 2,000 सिख्लाय दङ नै माथो गोमोन जागोन थाबनो 2,000 हरसै आरो मादैया ना एसे फिसा साइसखाय नामा नोंसोर फायखारिनि नामा बिसोरो ना न'नि फायखारिसो नामा बैसोर लाबाय बैखौ लाबाय ए लाबाय आरोना ओरै दंबावो नै मेरलानो आं बायनांगौ जायो मादैया फायखारि ना मादै खिथालाय आया देब्रा आयो बुन्दाला बुन्दि बे बुन्दा
मासे लाबामोन माबा दाउ बाजार आरोना ओरैजाय ayo आदा मा लानो नागिरखो ओइ दाउ बायनो नागिरदों दाउ बायनो नागिरदों लाबाय मा मोनबावाखै ए लादो सुरा दं नामा सुरानिमोन माथो दाम गोसा गैया दाम गोसाखौ लादो दाम गोसाखौ दाम गोसानिखौ लाना हो ओरै दाउजोबो आरोना जोंनि बर' आइजोफोर फानदों माबेसे लाबोमोन मादै दाउखौ हे 18टा माबादिमोन दाउआलाय बिदिनो ए ओमफ्राय हाजोबबाय माथो 18टायाव दा मानैल'सै मोजां जाबाय होमबा हागोन बेखौबो ओमफ्राय बेहालाय हाथ'वाखै माबेसे लाबा मादै दाउखौ माबेसे लाबोमोन बुरजामोन फायखारि ना मा जाखो फायखारिसो ना ए औ होमबा माखासे हाबायना बेसेनि फानखो 150 200 300 400 फानबाय दे होमबा हौरैजाय हाथाइसालि आरोना ओमफ्राय अमा बाजारा नै हाथाइसालिनि एसे खोला फैनानै ओरैजाय जायो आरोना खोला फैनानै एसे स' लोगोफोर जों दा ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननो हाथाइसालिखौ दिन्थिनाय जायासै आरोना आङो बे दाउ अमा बोरमा हांसो फारौनिखौल' आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै न' फारसे आरोना हाथाइसालिखौ उनाव नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनानै दाबाव दे लोगोफोर टाटा